सिरि था होनदों आरो गावहा खोनायाखै जों सिरियानो बै रं मोनसेयाव खालामसां Mon Busmatari fैदों जोंहा आगैया हेल' आगै वेलकाम आंनि एलबियाव मा ओंख्रि जानानै फैखो आगै मा ओंख्रि जानानै फैखो हेमन Bikari Sibi Hi आब' हाय वेलकाम आंनि लाइभ एलबियावहाय मा ओंख्रि जानानै फैनाय मा जायामोन नेट प्रब्लेम जादोंमोन मानो जायाथाय आं मबाइलखौनो दहाय एक्सट्रा माबा जोब्बाय आरोना बयनोबो माबायाव नेट स्ल' थारलै आब' औलै नेटानो स्ल'थार कमेन्टआनो फैबासो दाना नै मा जायामोन बिमानो नेट प्रब्लेम जादों आंना दिनै मबाइलाहाय नोंसोरबो मबाइल आइफन बायनानै हरा नालाय गौतम नोंखौहाय आङो एलबि सर्टस माबाजोंहाय सापर्ट खालामबाय दै मिथिबाय ओमफ्राय भिडिअखौ प्ले खालामसै नै भिडिअआनो मा दंथाय हलिनिफ्रायनो होआखै 2 weeks जाबाय 48 लाइक 83 साबसक्राइबार नोंबो बेक हरफिनबानो जाबाय दे बेखौ नानिनिसो नानिया माबा गावनि इन्सटाग्राम हगारनो होननानैहाय माबानाय कमेन्ट हरना दोनबाय दे आङो नै नायगासिनो नोंनि भिडिअखौ ओमफ्राय एस बर' क्रिएसन फैदो जोंहा आइ आब' मा ओंख्रि जाखो ओंख्रिया जिंखा ना दहयनि ओमफ्राय माबा मा होनोमोनलाय दाउ बिदै अके अके आब' अके मा जायामोन बिफुर बर'खौ हरसै दाना ना बिफुर बर'आबो दंना गैला सोर सोर दं कमेन्ट हरलाय बा माला आब' आंखौ अनथारला मादा आंनि सापर्ट खालामा माला बा माला आंखौ आब' आंखौ अनथारला आंनिखौ सापर्ट खालामा मालाय खालामगोनब्रा र' मोनसे खालामगोन बयनिखौबो र' आं बिफरनिखौ खालामग्रोनि बिफरा थांबाय बेखौ दोनथ'नोसै आं नोंखौनो खालामग्रोनोसै आं
दं बिमान र' आङो एस बर' क्रिएसनखौ बानायग्रोबाय दै अल नोंबो बानायहरफिन दै एस बर' बानायनानै हरफिन दै नै मुम्बाइ बड' ब्लग्स भिडिअ र' आं बिनि भिडिअखौ लिंक खालामग्रोनि कमेन्ट हरग्रोनि आङो नाइस लिरना हरबाय दे नाइस लिरना हरबाय आं ओमफ्राय बिफर बर'नि एबार जागोन दे आबौसो जाबायलै नोंनिया आबौसो होनो आंगो आब' आब' नोंनिबा आब' जादों आंनिबा आबौ जादों फाग्लिलाय बिमा र' थांगौ र' बिफर एबार बिफर 936 937 जाबाय दे मालाय कंग्रेचुलेसन एडभान्स बिफर बर' कंग्रेचुलेसन कामिं सुन 1K जाथारसै मालाय 48 कार्ड नाम्बार बे सापर्ट खालामहरफिन दे बिफर नाइस लिरना हरबाय आं नोंखौबो सापर्ट खालामहरफिन नै जोंहा सुस बसुमतारी ब्लग्स आगै फैदों हाय आगै हाय आब' होनदों नालाय बे हाय आगै वेलकाम आंनि एलबियावहाय र' दे आङो नै माबाखौ सापर्ट खालामदों प्रमद नार्जारि आगैबो फैदों जोंहा हेल' प्रमद नार्जारि आगै ओमफ्राय मा होनदों मा ओंख्रि जानानै फैखो प्रमद आगै थाथ' जेसेबां थागोन एसेबां आइडिथ' नङा नैबेयो आइडि नङा दे चेनेलसो आब' आइडि नामा आइडि नङा दे चेनेलसो ओंखायनो आं नोंसोरखौ सापर्ट खालामनो थिनदों एस बर' माने आब' आं मालाबा आलासि जानो थांगोन दे आब' फै दे मालाय नङा बिमा नोंनिसो फाग्लि माया आं मोनथामजों फैगोन दे फै जागोन आब' प्रमद नार्जारि दान नै माबानिखौ एबार प्रमद नार्जारि नोंनिखौहाय आङो सापर्ट खालामसै वेलकाम नाइट लाइफनो वेलकाम सापर्ट खालामबाय प्रमद नार्जारि नोंखौहाय नोंबो बेग सापर्ट हरफिन दे कमेन्टआनो अफसो माथो नोंनालाय नैबे माबायाव लिरना हरसै नाइस मैं भी जा रहा हूँ यहाँ से और अगर एक बार मैं उस दरवाजे से बाहर गया ना तो फिर वापस नहीं मा सरासतिनि माबायाव लिरना हरबायलै मा ओंख्रि जाबोखो जिबेर इसोर अननानै लाइक होबावबाय जादों गौतम प्रमद बिफर नै मामा बिकास अफिसियेलजोंहाय लोगो गैयाबा लोगो जादो बेबो नोंसोरखौ लोगो खालामफिनगोन आरोना लोगो जालायबानो जाबाय दाबो न'आव थाङाखै नामा नोंलाय
थाबथाखो ना माखोलायब्रा आंनालाय लाइबालाय माथो गावनिबो खौनानै फैयाखैलाय ओहो अबाव थाबाय थाखो ओमफ्राय दाबो थांलायलायबाय मेलायावसो अबाव मेला जादों अबाव मेला जादों ससान अबे ससानाव बै बास स्टेन्डआव नामा बास स्टेन्डआव मेला जादों नामा आं बास स्टेन्डजों थांनाय जायाखैना दामानि गेन्द्रा बास स्टेन्डआवहाय माबा जादों मेला दासो बेग हरनांगौ नि गोसो ओमफ्राय नै बिकास गैया नोंखौ रेसन सिगांनाय बे बिकास अफिसियेलजों जाबाय दे फाग्ला जाबाय मला हाय मन्जुलि लि उदैयाव लिगोन आंनो मा गोदोनि उन्दैयावसो जों बिदि होनोमोन अनसाय साय माइ गायसायसै उदैयाव सायगोन आं होनलायलायनाय ओमफ्राय बिदि होनलायलायोमोन आरोना लाइफ दे अनसाय मोनसे जुमाय सेराखै बिमा बिमा जुमाय दंना गैलानो माबासो बियो होमबालाय बिफरसो बे साबसक्राइब खालाम आं चेनेलखौहाय दूसरा आईडी से सपोर्ट करो जल्दी करो नाथाय बायदोंलै आब' बायदोंलै आब' मा होनखोथाय नांथाबाय थादों नांथाबायदोंलै नेटआ गल गल गिदिंगासिनो ना आंना मा जादों दा दिनैबा मा सोलानाय ओंख्रिया माबा ओखि मा सोलानाय एखि ओंख्रिया माबासो जोंनिया जिंखा ना दहयनि ओमफ्राय दाउ बिदै फुदुंदेरदों अनसाय नोंखौ स्ट्रिट माबा खालामहरसै आङो नै सापर्ट खालामहरसै नोंबो सापर्ट खालामहरफिन दे र' आयौ जा गाज्रि गोजा साबसक्राइब खालामनानै आनसाबसक्राइब खालामफिनो मिथिबायना आब' मिथिबायना आब' जोंना माथो आनसाबसक्राइब जाफिना जों साबसक्राइब खालामनो बिनो थांबाय थायो मानो गुबुना मानो आनसाबसक्राइब जायो आं बुजिना मोना औ नों थिगखौनो बुंदों बर' आंबो बेखौनो सानो आरोना दासो बिमा जुमाय हरदोनो साबसक्राइब खालाम दे साबसक्राइब खालाम नोंनाबो चेनेल दं नामा माबा बेयो चेनेल दं नामा दे आं माबा सापर्ट गैयाबा सापर्ट खालामना होगोन आं दे लाइकआव आरो क्लिकिं खालामबाय थेंक इउ जादो दे मन्जुलि सुनिनो नोंखौ सौखाथारगोनलां आंखौ सुनि थुनि होनलाबाय थानाया ओं जुमाय सेराखौ सापर्ट खालामबाय आं नै आयु माबा फार्स्ट मान्थ सिगां आं सोरखौ माबा खालामनो नागिरदोंमोन अनसायखौ सापर्ट खालामनो नागिरदोंमोन आं र' अनसाय सुनिखौहाय 900 पास सुनिया थाब थाब 1K जाथारथोंसै सय 900 जाबाय र' दाहाय आरो हरबावगोन आं बोरायनिजोंहाय थाब थाब 1K जागारथोंसै गाबोनफोर मिस्थिफोर मोनजायो खोमा आं हरा आंना 61 ल'नो नोंखौ सापर्ट खालामाखै लाइकआव आरो किल्टिं खालामबाय दे जाबाय फैलायबाय आब' दिनैसो पद्म बर' वेलकाम आगै पद्म बर' मा ओंख्रि जानानै फैनाय थांजोब्बाय साथामल'सै खालामदो दे खालामबाय र'
आं पद्म बर'खौबो सापर्ट खालामबाय दङ चेनेल 1.8K खालामबाय पद्म बर' नोंबो सापर्ट खालामहरफिन दे आं नोंनाव नायस्लिरना हरसै नै आइडि नङा दे बियो चेनेलसो बेबो मोनसे थेंक इउ आब'नो वेलकाम आगैसोना वेलकाम नै जोंहा सजला साजाला आगै बसुमतारी फैदों हाय हेल' लोगो गैयाबा लोगो जादो लोगो नोंजोंहाय लोगो दंखायो होनदां पद्म प्लिज लोगो जादो आगै नोंबो जादो नै आं नोंखौहाय माबा खालामना होनोसै ब्लु होबाय रेन्स होनानै होबाय दे दाहाय थांनोसैबाल' खोन्थालां आरो रेन्सखौ रावबो लानानै दाखारखा गौथम खोन्थाखायो ब्लु हरदो आब' हरसै र' ब्लु हरबाय नै आब' नों लाइभआवनो सासे बासिना लानै आं गार्लफ्रेन्ड नोंनो सासे लाइभआव बासिनो ममि दङलै जोंहा ममि दहाय फैदोंमोन आंनि लाइभआव अफाय थांगोनथाय सिख्ला मानसि मैया बेखौ साबा हौवाफोर सिलायदों ममि दंमोन अफाय थांखो मा जाखो बेयो गोरिब लोरखा आहम आं सोर बिमा नों बिफर नों लुहरदो दे आंनोबो पद्म हरबाय आङो मोखां दिन्थिब्रा आब'नो दाहाय लास्टाव दिन्थिगोन र' उन्दुग्रोनि आं एसे सिनस्रि फेंग्रोनि अबेनिनो लोगो मा जायगानि आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सजला बसुमतारी आगै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गसाइगाव गामिनि माबानि गसाइगाव टाउननि नोंहालाय अबेनि सजला सजला नोंबो सापर्ट खालामखाबायमोन नामा आं पद्मखौसो सजला नोंखौहाय आङो मोनसे माबाजों लोगो जादो लोगो गैयाबा आं नोंजों लोगो दंखायोथ' नै सजला नोंखौहाय आङो मोनसे माबाजों चेनेलजोंहाय सापर्ट खालामहरसै नोंबो बे चेनेलखौ सापर्ट खालामफिनबानो जाबाय मिथिबाय सजला आं गगामुगनि लोगो गगामुग साबसक्राइब खालाम दे गोरिब लोरखा 213 ना नोंना नै साबसक्राइब खालामना होबाय आं 214 जाबाय ओमफ्राय भिडिअ'आव कमेन्ट हरना दोनसै आङो बेबि फट'स हगारदोंना नोङो कमेन्टआनो अफसो नोंना कमेन्ट हरजायाबाव भाइरेल भिडिअ'आव हरना दोनसै नै कमेन्ट नायस्लेटना हरबाय आं नोंबो सापर्ट खालामहरफिनबानो जाबाय दे खालामफिनगोन आं लोगो औ दे खालामफिनबानो जायोना दे कमेन्ट हरद' नै पद्म आगैया मा होनदों सजला आब' साबसक्राइब खालामना होबाय नोंनिखौ सजला बसुमतारी नोंनिखौहाय साबसक्राइब खालामबायनो पद्म बर' आगैयाहाय मोजां माथो रावबो गोसो थोआ माथो आब' बोरैहाय न'आव नामा आब' आंखौ बोरायराय नुयो नामा आंखौनो
बिफोर दां बियो आइ एम बर'आ आं सोर जाखो लायबावसो साबस्क्राइब खालाम थाबनो डायलग दा होबाय दे आंनिखौ दिनै 700 फुरा खालामना होदो दे 700 फुरा खालाम आंखौहाय दिनै दे पद्म आगै खालामबाय दे खालामबायनो सापर्ट खालामबायनो पद्म नोंखौहाय अबे रायजोआव थांखो नोंलाय बेमार र' दर मा होनखो दर्ज हम दर्ज हम अके बोरो नोंना मामाया ममिया ममि बिमाया बोरो नोंना लेंहरद' फन हरनानै आंनि लाइफआव फैदों नोंनि कमेन्ट हरनायखौ मोनदिया आं लोगो सजला बसुमतारी आगै माबायाव हरदों बै माबायाव फिसालानि फट' बे फट' माबानाया बेयावहाय बेयाव नायबा नुगोन दे ओमफ्राय किलटिं खालामबाय बिमा थेंक इउ आब' बिनानाव दं नामा आब' होबाना 700 100 खालाम 700 खालामना होगोन आं बिनानाव दंब्लासो 700 खालामबावो आरो एस बर' आयु खम जाला बिनानाव दंबासो 700 खालामबावगोननो आंखौहाय एस बर'आ ब्लेकमेलसो होनो बिदिखौ ब्लेकमेल ना मा होनो एस बर' खम जाला बिनानावा दं पस्ट खालि गैया सासेबो साब्रैबो साबाबो ओरैनि बिनानावफ्राबो पस्ट खालियानो गैया सासेबो गासिबो माबा गोजा ममिया गैला ममाय लांबाय ममिया मुम्बाइ लांबाय ने आइ एम बर' आगै प्लिज लोगो जादो नों सापर्ट खालामना होनो बिफोर जाखांबाय नामा आब'नो जाखांबाय नोंस्रालाय माथो ओंख्रि जाना फैनायलाय पद्म नङालै आब' आंना मिनिफिनगारबायहाय नै खम जारला बबाव कमेन्टआ स' जाफैया फाग्लासो ममिया मैयासो इन्टारेस्ट मोनदोंमोननो दहाय फैदोंमोन बेस्रा अबाव थांखो आलु बाथोन सोलै आब' जेबो गैया दिनै निरामिससो ना दिनै मा बार मंगलबाराव निरामिस जायो आरो पद्म बर'मोनहा निरामिस जानो हाबानो मोजांहाय देहाफोराबो मोजां बेमारफोरबो जाया आरोना जारलासोना आब' होननानै जारलासोखाना बिनानाव दंबासो 700 बानायलायनाय नोंनानोथ' नुबाय बाजै होनफैबाय नै सासे सानजोरां मा ओंख्रि जानानै फैनाय आगै मा ओंख्रि जानानै फैखो मा मैगं जाखो आब' मैगंआ जाहैबाय जोंनिया जिंखा ना ओमफ्राय माबासो जिंखा ना ओमफ्राय दाउ बिदै एसफोराव ममिया बहायलै आब' बहा थांखोथाय ममिया मैया दहाय फैदोंमोन दा बबे रायजोआव थांखो
सोरनि लाइभआव दं बेबा गिदिंगासिनो सोरनिबा लाइभआव दासो खान्थि मोनदों आब' मोखां खोन्थिनायखाय माथायफिनबाय आब' आं दिनै बिराद दुखु नांदों दै मानो आगै मा जालायखो नै जोंहा 95 फंबाय फैलायबाय हाय आब' एजि गेमिं हेल' आगै मा ओंख्रि जानानै फैखो नुजाब्रा आब'नो नुजामादां दालि जहल अमा बेदर बाजिमोन बाजै अ मारै दं मा सुस बसुमतारी मा जादों नोंहा मा दुखु जादों खिन्थाहरदो दे मा दुखु जानाय बे क्लिपखौनो खेबना दोनबाय था क्लिपआनो गोथांखा क्लिपआ आलु बिलाथिसो बिलाहिसो आलु निरामिससो अ आहुम दासोनो आहम देद' आंखौ दिनै 700 बानायना होदो आगैमोन सनामोन लोखिमोन नोंसोर अनाबा सोर अनबावनो दे होनसै नोंनि गुरिखौलाय मानो लायनांगौलाय आं नोंनि माबाखौनो लाया होमबालाय गोमा जाबाय नोङो आं नोंनि गारियावनो हाबैयाखैबालाय सोर खावगोन नोंहासो थाल गैया दा आंना हा गिया नों थांनो हारसिङै होद थाङा नोंगौ मैया गारिसिमखौनो थांनो गिबावो नाहरबावनांगौनो गावखौ सिखाव लांगोन सिखाव गुबुरिखौ नांथारगौ बायदि मोनायाव सिनायबाय ओमफ्राय आंना दिनै 75 आनसार जालायबाय 75 सानसेयावनो एफा बुरजा बोरैथो आन जाखो सजेला आंनि लाइभ खालामगोन सजेला आं नोंनि लाइभ खालामगोन मा होननाय जाखो मोनबाय नोंखौ नुबासो साइजावब्रा आब' ए थास मोदानलायदों आं मोदान लायदों अ मिन्थिया आब' एफा बुरजा आंनिया दिनै 7 जन खामायदों 7 जन अ गुमैखौ खनसे दिन्थिलाय र' नोंगौ मैया गारियाव मामा घरि दोनब्र'दोंनो बबावबा बेखौ लायनो थांदों नोंगौ मैयाहाय फैबायानो र' देखायनोसै नोंखौ नायनो नोमबोनांमोन आब' गुमैखौ खेबसे दिन्थिलाय होनदों बादावलायदोंथ' आयौ नोजोर नाङो नायानोलै एस बर' आगै नोंगौ मैया मा होनदों र' बेक साइड हनै मालाय बिसिनायाव मानखोहैबाय उन्दुनो खाख्लोबनानै थाबाय हनै ओइ बाबुनो फिनसिना सिया माबा गावसोर थाखोमादों नोजोर नांबावो जाहैदों नुबाय दा एस बर' नोंगौ मैखौहाय मिनिबावबाय हनै लाइट खोमोरनो उन्दुनो ओंखारबाय नोङो उन्दुदो गाबोन फुङाव थांगोन ना नोङो हजोंहाय आरो 7थायावनो थाङोनो आं मानो थांबावनांगौ न'आव सोर थानांगौ आइहाबोनो दुखु गोनां जिउ आंहा रावबो लोगो गैला बिदि दा होनब्रा लोगो थायोना र' दै थाखोमा लायो माथो गुमैया नोंगौ मैया गन्थं गोलावखायनो लाजियोहाय
28 जनल'सै बेसेबां दङमोन सुस नोंनिया नै आं मोनसे माबाजों चेनेलजोंहाय सापर्ट खालामबाय दे नोंबो बेखौ सापर्ट खालामहरफिनबानो जाबायना इन्डिया गेट फ्रम निउ दिल्लीखौ दै बेयावहाय कमेन्ट हरना दोनसै आं जा लाजिगुसु नामा आब'ना औ लाजिगुसुथार नंगौ मैया बेनाबो चेनेल दं नंगौ मैनाबो ओमफ्राय साबसक्राइबार बारायनि रागा जोंनानै भिडिअबो बानायला जेबो हगारला दाना फाग्लाथार आगोलाव माबा जाबाय थानाया दाना भिडिअबो बानायला जेबो हगारगारला डान्स हगारला दाना नो सापर्ट खालामबाय आं दे नो हिनजाव खुरियाव जाहैदों मामा एस बर' औ माबा एस बर' नङा सुस बसुमतारी ब्लग आगै माबाखौ मबाइलखौहाय ना ओरै खहे खालामनानैसो खेबनांगौ आरोना बे नों गोजौ लानानैसो खेबदों मबाइलखौहाय अके थाथ'थों दा माबागोन आं खहेसो खेबनांगौ खहे खेबबासो नायनो मोजां जायो आरोना भिडिअफ्राव हगारनो आंखौ होखारहरबाय नैबे रुमावहाय रुमाव फैनोसै होनबालाय आंहा मानास बर' आगै फैबाय जोंहा वेलकाम वेलकाम आगै मानास बर' र' सेल्फि स्टिक लायनांबाय आं मा ओंख्रि आब'नो बिफरालाय मा थाबायना खारलाबायखोलै ओंख्रिया जोंनियाहाय मामासो जिंखा ना दहयनि ओमफ्राय माबा दाउ बिदै खालामदेरदों आरोना नोंहालाय माथो ओंख्रि जाबोखो मानास बर' आगै सोर सोर दं कमेन्ट खालाम दे सोर सोरनो लोगो नांगौ 352 साबसक्राइबार 90 भिडिअ मानास बर'ना निउ बड' स्टेटास सापर्ट खालामबाय आं नोंबो सापर्ट खालामहरफिन दे मानास बर' माबाजों नाइस लिरनानै हरबाय आं दे आइडि नङा दे बेयो चेनेलसो चेनेल गोदान खुलिदों नानिनि मानासफोराव दंना गैया जाखो आब' दे जोंना टमेट' नासोमोन आब' गोथावानो दे गोथाव नै ओमफ्राय एस बर' नै ममिखौ नायनो होननाया ममि फैबाय नै एस बर' चुस नै ममि फैबाय दुखु दाहाखौ गारजोबदो एसटि फैबाय नै जोंहा हाय आब' वेलकाम वेलकाम मा ओंख्रि जानानै फैखो आगै आरो मारै दं बिमा दिनबो हर थौबाय उन्दुदोनो माबा नै ममि नोंखौ उन्दुनो थोनबायगोन बिफरा नोंना मा खबर आब' खबरा बिदिनोसै आगै मा होनबावनो आरोना माबा आनसाबसक्राइब जाजोबदों दिनैहाय 7 जन गोजोननो 700 खालामना होदो दे आगैमोन सोरनावबा एक्सट्रा आइडि दंबा सापर्ट खालामहरदो सनाफोर लोखिफोर नोंसोर अनाबा सोर हनबावनो दे
बिमा मम्मिनो एस बर' नै मम्मिखौ नायनो होननाया दहाय सिख्ला नांगौ होननाया मम्मि फैबाय एलबि सटलिखौ साबस्क्राइब खालामना होबाय स्ट'रिखौ साबस्क्राइब आब' थेंक इउ अ उन्दुनोसै हाय फिफा मबाइलबो चार्ज गैला हाय फिफानो मबाइलानो चार्ज गैलानो मम्मिना ने मम्मि नोंखौ सिरायग्रा सासे फैबावदों एस बर' क्रिएसन मोजां आब' दोलि आलु नासोमोन एस आब' ब्लु होदो दे र' सना र' होबाय दे नोंखौ सापर्ट खालामना हरनि दे आङो मम्मि र' बिमानो 94 साबस्क्राइब एसटि ब्लगना हगारबाय भिडिअ गैया नामा मिथिबायना ए शिलं बर' बाजार बरा बाजार मार्केट किउट गार्ल फ्रेंक 43 लाइक नोंबो सापर्ट खालाम हरफिन दे आगै आं नाइस लिरनानै हरबाय एलबि शर्ट ब्लगमोन नामाथाय सापर्ट खालाम हरफिन दे बैग्राखैलै आब' सिलायग्रायालै आंखौ सिख'ग्रायालाय होनदों नोंखौ सिख'ग्राया मामा सिख'नो माने दहाय सिख्ला मानसि दंबा हर होनदों नालाय ओंखायनो नोंखौ खोन्थादोंमोन आङो बै एस बर'आ लोगो गैयाबा लोगो जादो आरोना एस बर'जों एस बर' क्रिएसनजोंहाय लाइक डान थेंक इउ लाइक हरनायनि थाखाय आदा दिदोम फैदों नै जोंहा आदा दिदोम आं सोरांनियाव दङमोन सोरांनियावसोमोन ना आदा नोङो मम्मि ब्रह्म मा खबरनो मथिया एसटि जाबाय माथो मथिया एसटि जाबाय माथो एसटि माने मानो सर्टआव होनदों आं खालानि राव आब' आं खालायनि र' आब' खालामनो माखौ खालामनो मोजां आदा दिदोम होनदों नंगौ नामा आब' होनदों नै जोंहा आइ लाभ इउ फैदोंमोन बबेयाव थांनायथाय आइ लाभ इउआ डिलिट खालामफिनबाय मेसेजखौनो मम्मि आं नोम्ब'नो मोनथाम आइडिजों थखाजोब्बाय आंबो थख्ला नांगौ नामा मम्मि बिमा नोंनोबो थख्ला नांगौ नामानो मोनथाम आइडिजों सापर्ट नांगौ नामानो मम्मि बिफरा सोंदों पद्म मा हरामोन मानो दानजोबखो थोस मम्मि माथिं र' नोंखौ रावजोंबो लोगो जाया मानो लोखि मानो लोगो नाङा नामा गुमैखौ खिन्थि आब' सना गुमैया मबाइल नायगासिनो सिरियाल ओमफ्राय आंखौ दावराव जादोंना होखारहरदों बैयाव थां बैयाव होननानैहाय ओखि नोंना मानो गन्थंआव हांगार नांदों नायलायनो आयनायाबो गैयाना फुगारलाबायगोन गैया नाङाखै
नै नों गुमैखौ नायनो होनलाय पद्म नै र' नै नुबाय दा पद्म नायद' नों गुमैया नै ओक्कि पद्म लोगो गैयाबा लोगो जादोब्र'नो पद्म अबाय थांखो नायद' नै नों गुमैया नुबाय नुबाय दे आब'नो अ नोंगौथ' आरो नो पद्म मा ओंख्रि जाखोनो हा होनदोंमोन आं गन्थं फुगारनायखौ मिनिबाय आरोना बियो दासो मम्मी हाय बिफर होनदों I love you जि मिनिबाय मेगन फिसा फिसा जालायनाय बिफा होननो नुबाय दे आब' बिफा सना होनबाय नै मम्मी I love you लै नै मम्मी I love you लै होनना रबाय हनै डाइरेक्टखा मम्मी एस बर'आ I love you ब्र' लोगो गैयाबा लोगो जादो दे लोगो गैयाबा लोगो जानोनो दासो जादों दा दासो जादों र' दे सोर सोरखौ सापर्ट हरखोमोनथाय आङो नों हटस्पटखौ अफ खालामबाय नामा I love you दे एस बर' लोगो जादो दे लोगो जाफिनोनो एस बर' मम्मीजोंहाय हिर'खा आदाया बेनिखायनोथ' गलि जादों फाग्लि आदा हिर'खा आदाया बिनिखाय गलि जादों फाग्लि नों दे हिर' ना मा होनदों बिफर नों दाखौ हिर' नुथारो नामा नोंगौ नामा बिफा मा ओंख्रि होनदों मा ओंख्रिनो बिफर बर' I love you माने मा आब' बेखेवना होदो एसे I love you माने आइ माने मा जोंहा होनदोंमोन बोरो I love you माने मा एसे बेखेवना होदोनो मोनथिलाय लाङाहाय आं रावखौबो I love you होनफेराखै दाबो I love you मानिबा मा जायो रावखौबो I love you होनफेराखै गोदोहाय गोसोथोलायनायावबो I love you होनफ्लाबनो मोनाखै लाजिनानैहाय ना मा नों दाखौहाय सिख्लाफोरलाय दं ना गैयालै आब' लाइभआवलाय दङ पद्म आगै मम्मी ब्रह्मआनो सिख्ला मम्मी ब्रह्म दं सिखर बेखौनो एसबोराव लोगो जादो दे ब्र' लोगो जानोनो बिमा गावनो संना गावनो बायदों बिमा गावनो संना गावनो बायदों मा होनखो बुजिनाय मोनासै आं बेखौ जाबाय दं होनदों गावनो संना गावनो जाबाय दं जादों खोमा आं बुं नों मानो दावराव जाबाय थायो फोजाबाय थायो उन्दैखौलाय उन्दुथों बिमाखौ लेंहरबाथाय उन्दुयोनो उन्दैया बिमा गावनो संना गावनो जागासिनो दं होनदों खोमा बियो बुंदोंहाय बिफा बावदोंहाय बिफा कमेन्टआव फरायदोंला आङो
आब' ब्लु खालामना हो दे सना दे ब्लु खालामसै दे नै दांबाबो जायालै ब्लु होनो दांबाबो जाया नै दांबाबो जाया फाग्लासो पद्म आइ माने नोंखौ आं लाभ माने मोजां इउ माने मोनो आं नोंखौ मोजां मोनो नै आइ लाभ इउनि ओंथिखौ सोर सोर मिन्थिया खोन्थाहरदों हनै पद्म आगैया आब' ब्लु खालामना हो आं ममिजों लोगो जानो होबाय आइ माने बिमानि उन्दै मादै नोंखागौना आयु नै आइ लाभ इउआव मेगन फांथेलायबाय सोरखौ लाजिलायखो बेबा पदमब्रा आं नोंखौ पदम आं नोंखौ सापर्ट होबाय ब्र बेक हरफिनबानो जाबाय ब्र होनदों बेक हरफिननांगौनो साबस्क्राइब खालामबाय दे ममि डार्लिंनो नै ममि जागोन दे पदम आरो गाबोन बेक हरगोन दे नो गाबोन बेक हरगोननो गाबोन आं नैबेयाव हस्टपट हरबा नेटानो नाङा आं नोंसोरखौ मेल सापर्टजों सोरदो पदम फैलायखो नोंखौनो पदम होनदों पद्मखौनो बेलाय एसडिया होनदोंना ओंखायनो आंबो पदम होनबाय नायस्लाबाखै खोमा र' दे हस्टपट हरनि आङो बिनिजों नैबेजों खालामबाय एसडि ब्र'नो नै फिसाला गाबबाय आंना र' एस बर' ब्र' आं नोंखौ सापर्ट होबाय नोंबो रिटार्न हरबानो जाबाय ब्र' होनदों आइ लाभ इउआ गाबबाय हनै मोदै गिदिर गिदिरनो मानो गाबखो आइ लाभ इउ ममि आंहा मबाइल चार्ज गैला दे आब'नो दे दे आगै दे ममि थ' जों थांसै सेंग्राफोरा दुस्थ' गोजानो बुरिखौ लांफाथारसै आरो नोङो बिफर आं थांबाय थानो हानाय नंला दे आब' सना दे थाबाय थानो हालानो ममिया पद्म ब्र थेंकिउनो ओमफ्राय बिफाथ' थांसै सानैजोंहाय बेबो गालाङा थांदो थ' बिमालायावसो निउ फ्रेन्ड खाम फेन गाननि आबा फेन गाननांगौ फेन गाननांगौ मानो गाबा ममि बिफानो ममिया जावजोबो जानो रावनिबो जानोहाय आंनिसोनो एस बर'आ लानोसैनो ममिखौ हनै बाबुआ मा नाम आब' दैसा होनो दैसा जराफ्रासो बिफा बिमा बुंबाय थादों जोंहालाय सोरखौ बुंबावगोनलैनो पद्म आगैया मा होनदों जोंहा
आयु नोंगौ नामा नो एस नो बारा दादोनखासै नोङो बिफर ममिखौ थाब लानानै खारदो नङाबा हनै जायनो मोनो बेनो माबागासिनो जायनो मोनो बेनो पद्मबो बियो माबायाबो बियो बिफराबो बियो आरे सरि माबाया एस बर'आबो बियो मोननायसो नंला माथो नोंलाय नों मानो सिखारो बाबा आं लाइभ फैबाथाय नोंहा सिखारथारो ने आं लाइभ फैबाथाय नोंहा सिखारनाय पद्मआ मेगन साबायदों ना पद्मआ मेगन साबाय गावहा मोनासै नालाय आं लोगो खालामना हो ममिया लिंहरदों आब' आं थाब थांनि ब्लु होखाबायना नोंखौलाय ब्लु होखाबाय नै नोंना अबावबा आथिङा नांलायबाय बाबुआ गाबलायबावा ना आब' गाबाखै मामा उन्दुलांबायमोन बिफायानो मबाइल खोमा गुदियाव नायबाय थायोना सिखारनानैहाय माबाबाय आं दहाय सोरखौ सापर्ट हरामोनथाय बावबायलै पद्मखौ सापर्ट हरखांबायमोन नामा पद्म दै नोंसोर बायदि मेरला दङब्रा आंनाव होनदों नै पद्मखौ सापर्ट खालामबायथ' आं ब्लु खालामना हो ममिया ममि नों आंनो रिटार्न हराखै नो पद्म साबसक्राइब खालामदो ममि नोंखौहाय एलबि सर्टस ब्लगजोंहाय आङो सापर्ट खालामसै नैबे मबाइल मोनसेजों नानिनि आरोखि ना बेयो ओमफ्राय नोंबो सापर्ट हरफिन दै आं नोंनाव नाइस लिरना हरगोन मिथिबाय 107 जन जाबाय नै नानिजों नोंनिया नाइस लिरना हरबाय आं मा होनदों गुड नाइट बेलथायना लिरबाय आं बेलथायना लिरबा फरायदोंखागौ आङो गुड नाइट बेलथायना लिरबाय आं अके गुड नाइट र' फैथारनायनि मोनसे चेनेलजों सापर्ट हरनि आङो आइ लाभ इउ दे नोंबो सापर्ट खालामबानो जाबाय आब'नि लाइभ फैबोला गोसोखौनो सान्ति मोनोब्रा मा महिनि होखोलै आब' सोनायालाय खाला जादु र' दे आइ लाभ इउआ थांखो ना माखो जोंहा नै 310 आइ लाभ इउ ना 311 जाबायलै आइ लाभ इउ र' आबा र' अबाव थांनो नै आंनिखौ होनाखै आं आइ लाभ इउ फिसाजोनि फिसाजोनिखौसो होनदों फेस्टिभेल अफ दा नर्थ इस्ट गथ' बाबा नै आदैमोनखौ सापर्ट हरनि आदैमोनखौ नाइस लिरना हरबाय दे आङो रलै 22सो जाबाय थाबाय नाइस लिरनाया फाग्लासो जागोन नों बाबाजों थानो नागारै मानो सिखारखो नों गथ' मेजा गथ'नि फिसा नोंनि
नोंनिया सापर्ट दंखाय गावहा थगायोलै गाबोन हरनो होनना मम्मिनो मम्मी थगायो होनलाय नोङो नोंनि सापर्ट दंखायो आंनाव आंनिखौ होनाखै दे एलबि शर्ट्स ब्लगखौसो होनदों आङो थगाया दे आंहासो थगायजायो आं थगाया आं गाबोन हरफिनथारगोन दे दिनैनो हरना माथो जानो भिडिअ नायनानै सरि होनदों हनै बेबिया जा किउट आब' खानाया गुजोब्बाय नै दैसाना जोंनिया थेंक इउ नमस्ते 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 नों खानाया आंनाव हाबायाबा खानायदों मोनजाबाय आं दैसानि दे हरबानो जाबाय मम्मी होनदों बिफाजो दोनथ'है दसे थाया बिफाया फोजाबाय थायो मामा खुदुमबाय थायो खुदुमनानै दारिजों होबाय थायो फिसालाखौ ओमफ्राय दारिजों होनोसै नालाय सिखारनोसै नै बिदिया सिथर जाजोब्बाय बेसारा नै बिदिया दारिजों होनाया बिफानि नै जोंहा जावैसो सनाया दानिसो सफैनाय हाय बिखुनजो सना मोजां ना होनदों मोजां जावैसो ओइ मम्मी नोंनि हाबायाव फैबानो जाबाय आंनि हाबायाव फैबानो जाबाय मानो होनोब्ला खैनाया नोंसोना नै मम्मी पद्मआ मा होनदों दे आब' नोंहा थाथ'दो दे होलि दानो मा गाबोन संफोर दानो होनानै हो मा गाबोन संफोर बेलाय ने होनानै हो आंनो खाना पद्म होनदों मा मुं आब' बेना दैसा होनो एसबर' दैसा आब' ब्लु बोखारदो आं उन्दुनोसै दे सना दे उन्दुदो दे बोखारबाय लाबोखागोन नोंखौसो मम्मी सनानो खुदुमहरबायलै नै जोंहा राजु बसुमतारी भिडिअ लाइक दान थेंक इउ राजु थेंक इउ आदा राजुसो नामा बेलाय सोलायलायबाय आरो बियो प्रफाइल पिक्सारखौ थेंक इउ आदा राजु थेंक इउ सुपार नाइस सुपार दुपार लेना हरदेरबावदोसो मा ओंख्रि जाखो ओंख्रिया माबासो आदा जों आंनियाहाय जोगोनार माबा सरि मा होनो जिंखा ना दाउ बिदै लांफैदो दे पदम सना होनदों पदम नङालै पद्मसो नामा मोजाङै नाय लाभलिनो पद्मसो पद्म थांगासिनो र' मम्मी सना दाहाय हरनि दुइथायावसो आब' सनानो पियार जासुला फैबाय जोंहा सनाया दानिसो सफैनाय मा नाहरदों बाबा नों मा नुहुरदों अबाव मा ओंख्रि जाना फैनाय पियार जासुलागै राजु गोथावलै आगै सना नोंहालाय माथो ओंख्रि जाबोखो आदा राजु नोंनि लाइफआव थांनो मोनाखै आं दामानि इमान बेस्थ' आरो मेला मानसि लाइफ फैयोना दाना फिसिनायाव थांबाय बायनानै सोरनाव थांथ्र'नो जानानै बावनानै थायो नायस'ना नोंनिखौ एखमबा दुइथायाव आयु आं सिखारनो रोंनाय नङाहाय पदम होनदों दे दुदो आबा दे दुदो आबा दे बाव दुदो दे बिसिना मासेयाव दुदो आयु नोंना मबाइलखौसो गाख्लायनोसै नै दुदो आबा दे मैथा नानो पियार जासुलामोना ओंख्रिया मम्मी रावजोंबो थाङा आंजों फैगोन नै दाना एसपरा मा होनखो मम्मी नोंखौ फैगोन जोंना एप्रिलनि 10 थारिखआव हाबा जाहैगोन आंजों मिथिबायनो पद्म राजु आदा मा खबरलै होनदों बिमा मोनबायना होनदों माया मोननो
मम्मीखौ खावनोसो नागिरबाय नामा औहाय फियार जास्ला मम्मीखौनो जि सेलायलायबाय हनै एस बर'आ 10 थारिखआव लायनोसैलायनो मालाय दा दुइथायावनो लायनो नागिरदों आरो नोंहा 10 थारिखआव गैला नों लावद्रायबाय नों मोननाय नंला नंगौहाय ना एस बर' होनदों औ नंगौना एस बर' होनदों नाम्बार हरब्रा मम्मी सना आयु नाम्बार बिहरबावबाय हनै लायथारगोन नोंखौ आं सनानो बिफानो राजुआ दे मा होनदों जोंहा पद्म भाइ मोजां दे होनदों मम्मी लादो दे नाम्बार बुंसै आं खोन्थादो नाम्बारा खिथादो नंगौ नामाहाय एसबर' नै अबाव थांखो पद्म लादो दे नाम्बारखौ बुंसै दै एस बर' आंहा लायनो थांसै दै एस बर' आंहा लायनो थांसै मम्मीखौ होनदों ओमफ्राय गोसोखौ मारै मोनखो बुंलाय नोंलाय गोसोखौ मारै मोनखो नोंलाय सोरखौ बुंदों नोंलाय बुजियासै आं बिफा जारलासो सेलायलायबाय थानो मैयाबो साब्रै साबा सेलायलायदों आंनि लाइफआवहाय माबा फियार जासुला आरो दाबो কি হলো বাবা কি হলো কি খাবো ওই যে এটা খা এটা এই যে নাও এটা নাও হাতে নাও এই যে নাও थोस र' बिमानो फियार जासुला नोंखौ सापर हरनि दे आङो सोरखौ बुंखो आं बुजियासै बिफर होनदों नै आंनाव दंखायो नाम्बारा मिन्थिबाय पद्मखौ मदमसो लिरबावबायलै मबाइलखौ मानो जेख्लायाव गाबा हालासो आं मम्मी बिसना सिङाव उन्दुना था बिसना सिङाव सौखि सिङाव কি হল বাবা কি হলো এই যে এইরকম করিস বাবা না বাবা এই যে নেও এটা নেও र' दे आं माबाखौ सापर्ट खालामनि फियार जासुलाखौ फासस' थांबाय मालाय कंग्रेचुलेसन फियार जासुला नै 502 बानायबाय आं अल भिडिअ'आ जाहैबाय ओंखाम जानायाव थाम्फैया डिस्टार्बनो दारिया नुरैखा फियार जासुलाना मासि गोलाव दारि ओंखाम जानायाव हाबजोबलायबाय हनै दारिया नोंबो सापर्ट हरफिन दे जासुला जेरै जासुला एरै जागासिनो नै फियार जासुला फियार मानि मालै फियार मानि नागिन होनबाय आरो बियो नागिन होनदोंने बाबा आदैमोना
नायस्लेना हरबाय आङो नोंबो सापर्ट हरफिनबानो जाबाय भिडिअखौ दिन्थिबाय मिनि हरगारबायहाय नै दाना गावहा दै एस फाग्ला लादोलै नोंदो आंहा ममिनिख्रुइ साबसिन लायगोनब्रा हरो होफिनखायो आं होफिनबानो जाबाय दे मम्मी दरजाखौ गोरा मारिना था रावबो खावना लायनो हायै बायदि नै मम्मी दरखौ गोरा माथेनानै थानो मोसागारबोखारा नै नागिरनानै जासुलाला नुखायोलै मानसिखौ पियार जासुला नाम लानो समायखाथारदों जासुलाला नुखायो माबायदि बिमाबो जागोन दे एसनो बिमा हामगौ बांगालफोरनिसो फोरोंलायबाव फाग्लिया ওই যে তোমাকে কি কইছে ওই যে দেখ গুম্ম দিবে গুম্ম দেও आंखौसो नेना थागोन लादिबाय दा ओइजोंनो आंखौसो नेना थागोन धुर जाम्बा खि मानो गाबखो मानो जावखो ला आंखौसो नेना थागोन मम्मी सनाया जोंहा मम्मी सनायानो बिमा आं थांसै दे गुड नाइट बिफोर नोंना बिमायानो हनै ओरैबा ओरैसो लाइन मारिगासिनो दङ सेखनानै गैला नों मोननाय नंला बिफर थांगासिनो मम्मी सना लायनो ओंखारना थाखानो जागोन दे आं ओंखारनोसै पदम सना गैला बिफर गैला थांदो दे बिफरनो थांदो बिफर बिफा ओइ बाबा नै पियार जासुलाया जागासिनो दङ नै सोर दंबावोमोनथाय सापर्ट खालामहरनो मम्मीया मालाय कम्बल खाख्लुमबाय नोंस्रा सेलायगासिनो मम्मीया मालाय कम्बल खाख्लुमबायनो नोंस्रा सेलायगासिनो बिफोर बर'आ थांबाय बाय बाय बिफोर बर' गुड नाइट बिफा होनहरबाय हनै मम्मी रावजोंबो दा रायलाय दे सना मम्मीनो रावजोंबो दा रायलायनो मम्मी रावजोंबो दा रायलायनो जाबाय ने दोत जाम्बि मम्मी आंखौबो सना बुङो सोरखौबा बिफा बुङो सोरजों फैगोनब्रा नोंलायनो सोरजों फैगोनब्रा नोंलायनो पियार जासुला आंनोथ' नांखायानो आयो आंथ' नांखायानो मिनिगारबायहाय मम्मी होननाया आंनि बिनानावनि नामाबो मम्मी दै मम्मीफ्रालायनो आंनि बिनानावनि नामाबो मम्मी नामा जायखिया आं मिन्थिया आरो बै मम्मीया माबायदि ओमफ्राय आंना बिनानावा मम्मीया गुफुर हायथुथु बांद्राय हायथुद्रायबो नङा आरो एसे गाहाय आरो मानसियाहाय नै बेजों बिमासाय बेटानो नोंसा बिनानावखौ लायनांसिगौलै आब' हरगोन ना होननानै लांफै बिनानै मम्मीनि फटक दंगोन आंनाव र' मम्मी सासेखौ देखायनि आङो नै जोंहा मैहुर आगै फैदों हाय आब'नो हाय आगै वेलकाम आंनि एलबियावहाय
जइन जाफैनो हानायनि थाखाय मा ओंख्रि जानानै फैखो आगै खोन्थाहरदो आंजों अनलाइन दं ममिया अनलाइन दं ममिया ना मा होनदों एस होनदों आंजोंसो अनलाइन दं फाग्लासो खोन्थास्लाबखाया नोंगौ बुंखायोनो दै ममि नोंस्रालाय नोंखौ आंनो सनाबो बुङो सोरखौबाबो बिफा बुङो लाय बुंमिनो दहायनि कमेन्टआनो दासो जादों नामा मानो जावबाय थाखो नोंलाय मानो जावबाय थाखो नायसाय लाखायाव माबा जावबाय थायो माबायदि गारबाय था मादै ममिखौ नागिरदों आङो र' नै जोंना कमेन्टआसो थांगजोबनोसै बियो नागिरबायनानै गैया अबाव थाखो बेबा आब'नि बिनानावखौ लायगोन आं आयु नोंगौ नामा पदम सनाखौनो लागोन दे नै दाना पदमखौ लानोसैलायनो आब' ममि मानसिया गाहाय गाहायजाव आरो हायथुबो गोजौबो हायथुबो जायो बिफर फास हादुबनिसो फास फुटनिसो 1.5 फुटि नामा खै ममि फास फुटल' नामानो 1.5 फुटिसो नामा आंना भिडिअ बानायनायानो बारा जायाना आब' जायोथ' मोजां नुदों नैबे गारहरबाय थायो जाम्बासोलै गथ'आ मोजां नुदों आं नायखादोंना बेखौ दाखालिनिफ्रायनो नायगासिनो दासो जादों ममि सना एस प्र गाबदो होनदों गाबदोब्रा आं लायसै नोंनि क्रास ममिखौ सना पदम माथो गस्ला सोलायनाय बायदिसो सोलायगासिनो दं ममियालाय माबा मलाव गस्ला गानस्लायनाय बायदि बाबा नोंबो बिदि जासै आबा पियार ब्र साबस्क्राइब खालामबाय नोंनिखौ साबस्क्राइब खालामबायनो नोंनिखौहाय पियार जासुला आइया बेटारि गिलिबावला नै मबाइला मा फाग्ला जाखो मबाइलालाय मासिबां बेटारि जाखो लाब लाब थांथारोहाय बेटारिया ममिया बोरैबा गथ' गोनांखा जाथोंसै अब्ला लरग' जादो नोंसोरनो पियार जासुला सिख्लासोहाय सिख्लासोबा मा गथ' गोनांखा जाबाय बायनांगौ मा सानै सानै लायोब्रा मदमाव आयौ आं हाला पियारनो पदमा थेंक इउ पदमा थेंक इउ होनदों दे जोंहाबो मोसानोसै स्रायनो बागुरुम्बा गुरुम्बा बा बागुरुम्बा गुरुम्बा बा बागुरुम्बा गुरुम्बा बा बागुरुम्बा गुरुम्बा बा ओरै मोसाबा फै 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 दे होनसै दे आबा
नै गावबो सोलोंदोंना लायाखैया आबा नै लाजिबाय गावना आदै जासुला मम्मिथ' आंजों बावखुंग्रि थांनोबा नै दहाय नाङा होननाया दाना मम्मिखौ बावखुंग्रि थांनो लिंगारबायहाय पद्म थेंक इउ दे दुगै दे आबा दे सिथा दुदो बिसिनायावहाय दे आयौ आंहा पदमजोंसो थांगोनहाय पदमजोंसो थांगोननो नोंजों थाङा जासुला 1810 साबस्क्राइब खालामना होदोब्रा आंनिखौबो आरो सासे नांगौ पद्म र' आं खालामना होनायनि न' मम्मी सना होनदों सना पदमनो र' दे सासे नांगौ दा पदम नोंनो आं खालामना होनि अब्ला आंबो लांखायानो मिनिफिनगारबाय आंबो लांखाया होननानै हेल' होनदों माबाया एमबि स्टुडिअ फैदों जोंनिया दासो हेल' आगै वेलकाम आंनि एलबियावहाय मा ओंख्रि जानानै फैखो आगै दासो जाखांदों नामा आब' आंनिखौ मा होनदों आब' आंनिखौ ब्लु खालामदो आं जा उन्दुनो ओंखारबाय दे सना दे लोखि उन्दुदो दे आंबो उन्दुनोसै दसे थानानै बिमा फैदो नों उन्दुनो लेंहरबाय हनै मम्मी नोंनिया लायसै मम्मी थांनि र' थार गारिखौ बहरनि थार गारि दंनोहाय आं थार गारिखौ बिराद मोजां मोनो आरोना पद्म थार गारिया आंनि फेभारिट नोंगुमैखौ बायहोनांगौ आंहाबो थार गारिखौहाय आं थार गारिखौ मोजां मोनथारो आङो जा मोजां मोनो आङो थार गारिखौहाय आंहाबो नोंगुमैखौ बायहोनांगौ थार गारिखौहाय गुफुर नङा गोथांसो बिदिनो जोंहाय आं मालाय गोथां जोंनायखौ आं बोरै गोजा खालाम हानांगौ जाबायना गोजा जोंबायना थार गारि दिहुननिनो दसे उन्दुसैब्रा आं उन्दुना रायलायसै उन्दुदो नोङो नों खाख्लुबना उन्दुनो हाया नामा थाब हरदों नालाय दे थाबैनो लांफैदो दे थाबनो पदमदों गंनै गाहाम दंब्रा आब' लांफै गांसे माया गंनै गाहाम दं
गंनै गाहाम दं ए थार गारिया लायनांसिगोन बोरायखौ गाबोन गंनै गाहाम दंबा आंना साइकेल बोरायानो जायोमोनलैनो लायसैथ' ममि सना लायनोसैनो इउ ममिनो I love you ममिनो नै जोंहा बिखुंगुर आगै नुजाफैनो हादों हाय आब' सनाना हाय वेलकाम लाइक हरदो दे मोनसे आगै I love you फर नै I love you होनबाय जायगायावनो पद्म लाइक दोनाबो सना थेंक इउ नैबे जयन्त ब्रह्म आं हरनायसो दै ममिजों बान मारि जाबाय जारलासो थोस बि बस मा जारला मोनला मा ओंख्रि जाना फैखो बिखुंगुर रदे जयन्त ब्रह्मआ आंनि आइडिजों सापर्ट खालामना हरनोसै आङो माबा बि फर बस मोजां ना दंलै बि बस पद्म दंना गैला दङ नोंखौहाय सापर्ट हरना होनोसै आङो बिखुंगुर ब्र नोंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामबाय आं साबसक्राइब खालामबाय आङो बिखुंगुर ब्र नोंनि बि फर बस SMS फरायनाया सोरलै बि फर बस SMS फरायनाया सोरलै I am फदम आंबो नोंनिखौ खालामबाय नोंबो खालामदो आंनिखौ बांगालबुरिसो नों बांगालबुरि दहायो माबा बांला रायलायनायनि बांगालबुरि होनबाय आरो बे आंखौहाय पद्म कमेन्ट हरदोंना बिफरनि हिन्जाव SMS फरायनाया बिखुंगुरब्र आयौ पियारजासुलाया मा जाखो दसेनो बेन्डेज खाफबलायनायलाय अबेयाव खर' दोलाखोलै सिंगल जिबन मालायनिखौनो खदै गलायनाय नायबाय था खम जारलालै नोंसोरजोंबो बिखुंगुर नोंहालाय लाया ममिखौ लाजोबसै हनै बिखुंगुर लाया नामा पद्म थोस दामजाहैगोनलै नोंनो आंनिखौबो बायफैब्रा बिफर ब्रनो पद्म बिदिसो होमबा होनदों एस बर' आगै होनदों आंहा साइकेल बोराय सेन गबाय थानायाव दैखांगोन ममिखौनो साइकेल बोराय सेन गनायाव दैखांगोननो ममिखौहाय एस बर'आहाय पद्म थोस दामजागोनानो पद्म आंहा सनाया खारबाय नामा सनालै मा जाखोनो ममि नों मोजाङै दंना होनदों बिबस सेसलैनो पियारजासुला पद्म ममिजों गोथार जुलिनि जै होबाय बडि बिल्डारखौसो दिखांखाबायलै दारि गाबस्रें गावबायदिखा माबायाबो फुथुलायाबो बिबस सेसलैनो
मोजाङानो बिखुंगुर होनदों गैला बि फर बस होनदों बि बस मम्मी एखेबारे साफाखानो मम्मीया पद्म बर' थेंक इउ पियार ब्र हाबायाव फैब्रा गाबोन आयु माला जुलि जाब्रबखोनो माला जुलि जाब्रबखो नै बिनिथा ब्लग फैदों जोंहा वेलकाम आगै आंनि लाइफ एलबि आवहाय जइन जाफैनायनि थाखाय हाय आब' आंखौबो सापर्ट खालामदो दे नै बिनिथायाबो सिख्लागोनहाय रानना लाद' नै ब्लु हरथ' आब' हरबाय दे अ सना मा बुंखो पदम मुंलाबि बसखौनो खानायबो दोंसेबो मोनला गिफ्ट हैनो फैसा गैया ब्र गैयाबाबो थांजागोन ना होनदों जागोन दे बिनिथा नोंबो जादो बिनिथाया सिख्लाना मा नों खोन्थाहरलाय मम्मिखौ नांला आंनो नै मम्मिखौ नांलालायनो एस बर'नो प्रदीप लाइक दान थेंक इउ जावैसो लाइक होनायनि थाखाय बिनिथा नों बहा दंमोनलाय बहानिमोनलायसो होनदोंदां बिनिथा नों बबेनिमोननो खिथाहरदो आं सिख्लासो आब' ओइ बिनिथायाबो सिख्लानो आक्रमन खालामद' नै मम्मी आंबो लोगो जागोन दे दानो लोगो जादो बिनिथायालाय हाबा जाबाय नामा सिख्लासोनो फियार जासुला मा जादों लोगोफोर हनै सिख्लाखौ बारसिनदों जोंहा बुरि एस बर' आंहा बिनिथाखौ लायसै ना बिनिथानो हनै बहा खारनायमोनब्रा मम्मी सना नों कमेन्ट हराखै खारबायसो नंदोंमोन आं सोरजोंबा खारबाय सानदोंनो बिदि नांला होनबा आं दुखु मोनो दे बिदि नांला होनबा दुखु मोनोनो थोस प्रदीप मा जानायनि मोनला उन्दुदो नों हामा बेहायनो प्रदीप नोंखौ मा होनदों जावैसो थोस प्रदीप मा जानायनि मा जानला मानला उन्दुदो नों हामा बेवहाय जाहैदों इउटुब गुरु फैबायनो इउटुब गुरुआ सोर खाराखैहाय सना पदमनो बहानि सोंहराखैलै आब' सना आं मोनथिखायो बिनिथाखौ ओइ जासुला खिबुस्ला बोरै होनदों खिबुलासो होनदों खिबुला बिफर के बनिक मा होननाय जाखो बेबा एस बर' अके होनदों थुलुमनि जासुलि दासो होनदों थुलुमनिया दासो फैदों गावनि लाइफआनो दासो जोबदों खोमा थुलुमनिना थुलुमनिया ओंखाम जाखोना जादिया दिनै जि गोबाव लाइफ फैदों थुलुमनि आंहा दासो इउटुब गुरुनो जेबोखौनो रोङालै आं होनदों 15 जन साबसक्राइब मोनदोंनो मालाय थुलुमनिया दिनै आनबो जादोंनो दहाय 14 जन थांथ'नोसैबो र' मम्मी सना लायनो थांथारनोसै र' होनदों बिनिथा मा खबरनो फियार जासुला नैलै माबा मालायनि जराखौ नायै रोदा दुखु मोननायासो थानांदों खम जारला फियार जासुला बिफर बर' र' आंनि लाइफआव जयेन जाफैया बोरा
गावनि लाइफआव माने जइन जायाखैनो बिफर बर' प्रदीप रामरह दाजु नै सावथालसो रायलायबाय नामा बाल बिसोरलाय बिनिता बिखुंगुर मा खबरनो बिखुंगुर माजों आंना होनदों मोजां आंना होनदों तुलमनि बर'आ मा होनदों लाइक दोन थेंक इउ लाइक होनायनि थाखाय बिफर बर' गावहा लिरगाखै तुलमनि लिङाखैनो बिनिता आइ लाभ इउ होनहरबाय हनै पियार जासुलाया दारि गाबजों जेंखा बिनिता नायनो मोजांनो जोंहा फंबाय जासुलायाहाय बडि बिल्डार नुखायो मोजां बिनिता नों मारै दंनो मामाया बिखुंगुरा ओमफ्राय प्रदीपआ मा होनदों बिफर आंनि बिखुनजोसो नोंसो हामा बेहाय हयबो ने जावैसो प्रदीप होनदों प्रदीप स्पेलिंआ जाथारदों पारदिपसो लिरदों नोङो पारदिप हेपि बैसागु एडभान्स फाग्ला फाग्लि इउटुबारफोर नोंखौबो दे नोंखौबो हेपि बैसागु एडभान्स तुलुमनि आगै जोंहा फाग्ला फाग्लि इउटुबारफोर नामा आइदै खम जावलिया मानसि दंलाय आंहा मम्मी सनानि चेनेलखौ पस्ट होनोसै आंनि चेनेलाव जायोना मम्मी सनानो होनानै हो आंनिखौबो होफा साइडआव बिनिता आइ लाभ इउ मम्मीखौ मोनैनि आंहा बिनिताखौ लानोसैनो बिनिताया थांखो ना माखो खबरानो गैला माथो प्रदीप हाय आब' थुलु होनदों ओइ थुलुमनि नों मोजाङै दंना होनदों बिखुंगुरा पद्म बर' सापर्ट खालामदो दे होनदों नै मम्मी जायो सना पदम होनदों तुलुमनिया होनदों बिखुंगुर मोजांथो दिया नोंहालाय होनदों मोजाङै दङनो नोंहालाय नुदों बा तुलुमनि बैसागो नांबाय नामा होनदों बिफरा तुलुमनिया होनदों एस बर' क्रिएसन सापर्ट दंना गैया होनदों पद्म एस बर'आलाय हिनजाव फाग्लासो नामालै सासे सिख्ला फैनो हाया माथो आयु रायहरबायसो मम्मी बेग हरदो दै आंखौनो बेग हरनोनो मम्मी पद्म लोगो खालामदो दे तुलुमनि नों बहा दंहैयोनो तुलुमनिया न'आवनो दङगोन बिनिता होनदों मम्मीया एस बर' लाभ इउनो नै मालाय बि इउटुबानो दं दानो बिखुंगुर इउटुबावनो दङनो दा आयु नोंगौ नामा पियार होनदों मम्मीया तुलुमनि गार' सेंग्राफोरखौ लिंहरजोबो गावहा लिंजोबना गावहा गार' सेंग्राफोरखौसो लिङो आरो तुलुमनिया आब' आरो मम्मी सनानि चेनेलखौ पस्ट होनोसै नै होदो दे पद्म सना थेंक इउ होदो दे सना पदमनो दतमा बय S16 राइडार हेल' आब' गावदांनो हेल' जेबिसो नामा दतमा बयालाय जेबिसो होनदां जेबि बड'लेण्ड ना मा होनोमोनलाय बावलायलांबाय नोंनि जेबि ना नों दतमा बयखा दतमा बयबा नोंनिसिम मोनसे माबा मा होनो नोंनि बुरिनि रायलायनायखौ जि मोजां मोनो आङो दतमा बय बिराद मोजां मोनो आरोखि ना आङो नायबाय थायो आङो जेबि
मा जाखोलै र' सोरबा आइडिजोंसो फैनाय होनदां बे दतमा बयआ सोर जाखो नोंलाय खोन्थाहरलाय दतमा बयथ' नंखाथारा बे आंनिबा ना नंगौ बिफर गार' गोजासो जामारबाय आंना लोगोफोरा मिनिदों नै ममि लोगो दंना होनदों प्रदिपा थुलुमनि नोंखौ नुयैया बेसेबा गोबाव जाबायनो बिखुंगुरा होनदों आब' थुलुमनि आइ लाभ इउनो पियार जासुलाया नै दोनथ' आरो प्रदिपा आदा होनदों दङनो बिखुंगुर औहाय नो गगा मोनदों गाबदों हनै बेटारि गैला 10%ल'सै जावलियासो पियार जासुला आइ लाभ इउ टु होनदों थोस प्रदिप बाजै होन ममिखौ फाग्लानो सिलायलायदों पियार जासुला लोगो खालामदो दे बेग हरगोन होनदों दतमा नङा आब' आं फार्स्ट टाइम फैबाय आब' अके वेलकाम वेलकाम आंनि चेनेलावहाय आं साबसक्राइब खालामखानाय दतमा बयखौहाय नोंबो आंखौ सापर्ट खालामदो आगै सापर्ट खालामाखैबा थुलुमनि आइ मिस इउनो थुलुमनि आइ मिस इउनो जोंखौलाय रावबो गोसोखांग्रा गैया बे जासुलाया मा जालायखो मा एक्सारसाइस खालामलायखो बेसे खुस आं थुलुमनि खिबुलि होनदों नै ममि दे बेग हरगोन आं एक्सनो ओमफ्राय थुलुमनि दतमा बय 16 लिंकखौ हगोरलायनो लिंकखौ हगोरलाय होबाय आं नायदो बिनिथा होनदों अनसाय हाय माइ डार्लिं दासो फैफिनदों नोङो मा ओंख्रि जानानै फैनाय दसे दसे मोसाहैयोना माथो नोंलाय पियार जासुला बिनिता ब्लग अके पद्म होबाय दे आब' आंसो ममि सना मानो गिदिंलायखो मानलु मानला गोनां सोरखौ मानलु मानला होननानै होनखोब्रा आंखौसो होनखाथारदों बे साला चार्जार नागिरहैनांगौ इयाव चार्जार गैला पियार जासुला सापर्ट खालामदो दे मोनजलि इउनो चार्जार लांफैदों आं चार्ज गैले आंना चार्ज गैले नोंखौ मैयानो खालामखादों दे बिखुंगुर मैयानो खालामखादोंनो नोंखौ बिखुंगुर बि बस थांबाय नामा नोंनो बि4 बस थांबाय नामा नों होनदों ओमफ्राय नोंगौ नामा पदम सना थुलुमनि 1K जाबायना नोंना होनदों ओमफ्राय बिनिताया होनदों बिखुंगुर ओंखाम जाबाय नामा होनदों ओमफ्राय नोंखौनो बावनो हायासै गोसोनि मोखुनानै मोनथिगुनानै ना मा होनदों आं मिथिला मा लिरदों नोङो थांसै बि बस होनदों पियार जासुलाया मिनिहरदों नै उदैयाव लागोनाङा अ ममि सनानो लुबोखारसै आङो नोंनिखौ नै जोंहा थुलुमनिया मा होनदों अके बिखुंगुर जायाखैनो बिखुंगुर जायाखैनो 1K जायाखैनो जेबि ब्लग बड'लेण्ड फैदों नै जोंहा हेल'नो हेल' लाइक होदो दे स्रायनो मोनसे जेबि जाखांबाय बिनिता ओंखाम नोंहालाय नो मेगन फिसा जालायबाय जाहांबाय आब' नोंना ममिना उन्दुनो ओंखारबायनो ममिया
पद्म बर' सापर्ट खालामदो नो पद्म दे लोगो खालामदो बेग हरगोन आं मम्मी बिमाथ' जाला उन्दुनो ओंखारबायनो पद्म दे ओमफ्राय बिखुंगुर आंबो जाबायनो ओंखारबाय उन्दुनो ओंखारबायनो न्यू वीडियो दिया है वीडियो देख दीजिए तुलुमनिया भिडिअ गोदान होदोंना भिडिअ नायनो थाखाय खावलायदों बयखौबो बिनिथा नों हरग्रो मा हरग्रो अनसाय सुनि फैदों नामा आब' सना औ अनसाय फैदों जागोन थुलुमनि आब' अनसाय सिरिथा सुनि बिखुंगुर होनदों हनै थौदो बिफर होनदों बिनिथा मा ओंख्रि जानायमोन बिफोरा होनदों ओमफ्राय पद्मआ मा होनदों दानो उन्दुनाङाब्रा ममि सना होनदों अनसायासो अनसायलायनो बिफरासो होनदों दा उन्दुनो बिखुंगुर मा मबाइला मोजां ब्लग भिडिअ बानायलु ओमफ्राय नोंहा मानो थाखुमाखो सुनि मन्जुलि थाखुमानोसां बाबाय आं मानलु मानला गोनां होनो आंखौ हनै फेर जासुलाया ओंखायनो थाखुमाबाय आं बिनिथा सना आं नोंनिखौ साबस्क्राइब खालामना होबाय दे नो हाय आब' सना ओंखाम जाबाय नामा जुस ओंखाम जाखांबाय आगै दहायनो ओंखाम जाखांखादोंना पद्म दसेनि उनाव रिटार्न हरगोन दे होनदों अनसाय सुनि नों सोरखौ लागोन दा जोंना बिफर बसआ ममिखौ लागोननो जेबि तुलुमिनि आंनि कमेन्ट नायहैलाय दहाय लाइभआव थांबाबो नायाखैनो आं अनजुलिखौ लानोसै नामानो आइदै खम जावलियाखा आं दासो जाबाय आब' सना मा ओंख्रि जाखो बसुमतारी आगै जागोन पियार ब्र' फुल वाच खालामबानो जाबाय होनदों फुल वाच खालामनो बिखुंगुर बेसे दामनि लागोन सानदों बिनिथा नों मबाइलखौ बेसे दाम गोसानि मबाइल लानोनो बिनिथा थादो दे लोगोफोर होनदों थांसैनो गुड नाइट बिफर बाय बाय सुइट ड्रिम्स मम्मी बाजै थांमारबाय नामा थांबायगोन मम्मिया आब' थुलुलुलु मनिया थांबाय नामा होनदों हनै आब' थुलुमनिया थांबाय नामानो जेबि लेबेल जाबायलै जोंना चेनेल फिसाखाय नायजाया रावजोंबो खार मम्मी लाभ इउ मम्मी थांनो सानबायमोनहाय आं प्रदीप हनै पद्मआनो दाउनदुथ' बुङो दानदुथ' होनदोंनो पद्मआ मम्मिखौ मामा प्रदीप दावैसो बेफोर दाजु बाजु गय' मा होननाय जाखो बेलाय दाजु बाजु गय' बावजु गय' सावथालना जारला गैया मन्जुलि सुनि जारला जुरला गैया मन्जुलि सुनिसो होनखायोलै आंखौ माइरि मम्मी बिफोर लाबनो आंहा बिन्दाखौसो फन होगोन बिनिथानो आइफन हरगोननो बिनिथा थांबाय नामा थांबा आन्दायगोन थादो आब' बाय बाय दे जेबि आगै बाय बाय गुड नाइट प्रदीप ओके
लायसै मम्मी सना ओंखारना दालै मम्मी सना ओंखारना दा 2टायाव लायगोननो पद्म बर' सापर्ट खालामबाय दे फुल वास खालामना नै नोंखौ सापर्ट खालामना फैबायनो पद्म बर' जोंहा थुलुमनि आगैयाहाय पियार जासुला पद्म मम्मीजों गोथार जुलिनि जैनो हाय मम्मी बाजै सना जों दादेरनाय मा ओंख्रि जाखो सनाजों दादेरनायनो मा ओंख्रि जाखोनो मम्मी एस बर' क्रिसन सापर्ट खालामदो मम्मी खुदुमहरबाय हनै फ्लाइं किस हरगोन ना माखो बिफरा पद्म बर' थेंकिउ थुलुमनि आब' बाय बाय बिखुंगुर बाय बाय गुड नाइट बिखुंगुर गोदान भिडिअ होदों नायहैदो बिखुंगुर थुलुमनिया गोदान भिडिअ होदोंनो नायनो थिनदों नोंखौहाय मम्मिया मा होनदों प्रदीप जोंहा ओंख्रिया अमा आलुसोमोन अमा आलुनो मालाय गोथाव जाथारो पद्म बर'आ मा होनदों थेंकिउ पियार बर' फैबानो जाबाय गाबोन हाबायाव पियार माने मा नाम जाथावथाव बे पियार ना नामा फुल नामा मालै नोंना पियार माने मा जाथावथाव प्रमद ना मा नाम ना फेरत मा नाम जाथावथावलै पियार ना एस बर' बिनिथा देलाय आब'नि लाइभआव आंखौ आइ लाभ इउ होनलाय दे खेबसे नै बिनिथा आइ लाभ इउ बुंहरनोनो थांबाय होनदां बिनिथाया दहायनिफ्रायनो रिप्लाय गैया बिफर खुदुमहरबाय हनै फ्लाइं किस हरबायलै बिफर नोंनो बिफर बस उन्दुदो गाबोन थाफ्लियाव सान्दुं नांगोननो थाफ्लियावसो नांबावगोननो सान्दुङा खर' आथिं आखाइयाव नाङा आरो आंखौ बावबाय मम्मी सनाया दे मम्मीनो पद्मआ मम्मीनो थांनो बायोलां हिनजाव गोदान गाबबा गाबफ्लाङोनो पियार जासुलाया जाखागोन दारि गाबस्रिंस्रिं बावाखैहाय पद्म सना होनदों पियार फेसबुकआव अननाय नोंनिया फेसबुकआव अननाय आंनियाव फ्रेन्ड रिकुवेस्ट मन्जुलि ब्रह्म दे जासुला ओलै बिफर बस गुड नाइट थुलुमनि बाय बाय उन्दुनोसै आं दे उन्दुदो दे अके बिबस साबेसे गथ' नांगौ मम्मी सना थैखाबायहाय बिनिथाया थांबाय गाइसमोन थांबायगोन सासेल' नांगौहाय पद्म सनानो थुलुमनि उन्दुनोसैना थुलुमनिया थांबाय बिखुंगुर थुलुमनि उन्दुदो गाबोन सान्दुं नांगोन थाफ्लियाव उन्दुनो थिनहरबाय थुलुमनिया थांबाय ओइ मम्मी सना नों आंखौ लामारला आरो नै सासे फैबावबाय मम्मीनि साथाम खागोन रलै मम्मी सनानो साथाम खांगोननो ओमफ्राय मम्मी नों सोरजों थांगोन
दा सोरजों थांगोननो मम्मी साथाम साब्रै नुनायखाय सोंहरबाय जोंहा बिखुंगुरा गैयाहाय। आयौ नोंगौ नामा आं गियोहाय बाराखौबानो। आङो जायनो लांफैयो बेजोंनो थांगोन दे नो। जाय लांफैग्रोयो बेजों थांगोननो। नै जोंहा SM चेनेल फैदोंहाय हाय वेलकाम। आंनि LB आवहाय मा ओंख्रि जानानै फैखो SM खबरा मारै दं? बर'ना मा जाखोथाय? पद्म आयु माखौ गिबाय बायो ममि सना। साथाम खांनायखौलाय माखौ गिखो ने? साथामल'सो। जोंहा जावैसोआ मा होनदों जोंहानि आदा बिफदजों थांबा नोंखौ ममि बाजै थाङाबा ममि बाजै होनदों। खुलुमबाय SM। खुलुमबाय SM होनो मोजाङानो बर'सो आरोना नोंनालाय आंनाबो मोजां आगै बर्थमान। ब्लु हरबाय आब' चेनेलफोरखौ नायनो आं ब्लु हरलाय माबानो सोरनो ब्लु पदमनो न' हरफिनसै आङो न' नायनि आं मालायनिखौ नायदो। हाय SM दे सोरबा सापर्ट खालामदो। सोरजों सापर्ट गैया सापर्ट जादो। अब्ला आं ज' बावखुंग्रि बेरायनो लायगोन ममि सनानो। नै बावखुंग्रि बेरायनोनो लांफैदो सुस होनदों। SM आंलाय नोंजों दंखायोनो बिफदआ SM। ओमफ्राय गुड नाइट आब' आं थांथ'नोसै जा उन्दुनो ओंखारबाय दे बर' थांदो दे सना दे गुड नाइट। ममि सनायालाय सोरदो फैगोन दा सना सोरजों फैगोननो? SM मेडाम लोगो जादो दे अनोब्लानो। सुस लायमारगोन नामा नों ममिखौ होनदों हनै। SM आं गाबोन खालामना नायलाय। SM आं गोदान खोमा नायलाय होनदों। पियार जासुलाया SM नोंखौ नायनो थिनदों। SM सना लाभ इउ। नोंखौ गदाय लाबोगोन आं गदाय सोबाव जायदों जायगायावनो। नोंजोंसो सना पदम जों। दिपालि फैदों नै जोंहा दानिसो हाय आब' हाय। नै दिपालि फैबावबाय सोर नांगौ दिपालिखौ? मा खबरनो मा ओंख्रि जाखो? ओंख्रिया जिंखा ना आरो दाउ एवनायसो माबा दाउ बिदै। लायगोन थेंकिउ सुस आं लायनोसै ममि सनाखौ। बिफोरा मा होनदों खुलुमबाय दिपालि फादुरि। खुलुमबाय दिपालि फादुरि। बिदि गदाय लायोबा आं थाङाहाय पदम सनानो। सिख्लासोब्रा SM सनाया सिख्लासो औ। लांफै दे सुस होनदों। बिफर खुलुमबायनो। सुस हाय दिपालि बिखुंगुर दिपालि खुलुमबाय नमस्ते होनदों। सुस हाय नमस्ते होनदों। बिखुंगुर नमस्ते। पद्मआ मा होनदों दिपालि सनाखौ थामथि गदाय लाबोगोन आं फैगोनना दिपालि सना होनदों। दिपालि नोंखौ 3 नाम्बार गदाय लांगोननो पद्मआ 1 नाम्बाराव ममि 2 नाम्बाराव SM 3 नाम्बाराव
दिपालि फैगोन ना फैयानो दिपालि पद्मजोंहाय नोंसोर दाना खैथायाव उन्दुयोरा होनदों। दाना खैथायाव उन्दुयोनो नोंसोरो खिथाहरद' दिपालि उन्दुदो फाउदुरि होनदों। फादुरि होनदों। दिपालि गुड नाइट। आंहासो रावखौबो लानो हालाना दाना बिखुनजो थानायखाय लालै जेबो नङा ला दे। आं 12थासिम थागोन दे सनाफोर होनदों हनै दिपालि बाय। आं 6 PM आव उन्दुयोरा 6थायावसो उन्दुयो 6थायावनो उन्दुयो आरोना दा सिरि मोनबाय नामा? दिपालिखौ रावबो दा फसायखालै माबानिसो पियार जासुलानिसोनो। आं उन्दुनोसै दे सोनाफोरनो। ममिया उन्दुनो ओंखारबायनो। दुइथि गदाया खारबाय नामाब्रा खारबाय। बिफर नोंसोर उन्दुआ नामा दाना? दोद र' ममि सनानो पद्मआ। ममि थ' जाला बिराद दुस्थ' गोजा सेंग्राफोरा होनदों हनै। बिखुंगुर गुड आफ्टारनुन हनै बिसिना देखायहरलायबाय बेहा। मानो पदम होनदों थौदो बिफर होनदों। थाम्फैयाबो गुड नाइट सबाबो फैमारोसो। दसे थाथ'ब्रा नों थांबा सोरजो थागोन आंलाय सना होनदों। पियार आंनि जिउ नंगौ नामा होनदों। नै जासुला नोंहाबो सासे मोनबाय दिपालिखौ। उन्दुबाय आं बाय दे बाय। ममि होनदों हनै। होनबा नोंलाय माथो गदायल' बुंखो दे होनदों। गदायलानो होननायखाय नोफ्राद खालामबायनो नोंखौ ममिया। बिफरखौसो लाफरबाय हनै। पियार ब्र नोंबो बाजै मोनबाय नामालै होनदों। बाजै मोनबालाय खिथाबावो बे पियार माबाया पियार जासुलाया गोदान मोनबा हामगौसो सानदों बे। बिखुंगुर लाइभ फैया नामारा होनदों ममि। दिपालि आयु हाबाब होनदों। ममि सना नों आंजों जामारगोन ना होनदों हनै। दे ला बिफर खोमनो हायालै रावखौबो आंनो। बिफरनो हनै मा बुहुदसो देखायहरबायहाय। फैला आं दिपालि लाइभ फैलानो दिनै पियारना मिनिहरदों हनै। ममियाबो गारना थांबाय सोरदो थाबावगोन आंलाय दालायनो पद्म मोननाय बायदियानो। आयु नंगौ नामा सना पद्म होनदों हनै। बिखुंगुर माला फैगोन लाइभआव? थगायाखै पदम सना हेल' एभ्रिवान दिपालिया होनदों। दे आंनिखौ बाय दे आंनिखौ बाय। गुड नाइट बाय। हाय दिपालि सिस्टार होनदों दिपालिखौ गाबज्रिहरदों हनै। अ हाय सुस हाय सुस होनदों। पद्मआ मा होनदों आं नंगौ थांमाराखैना ममि सना लाभ इउलै ममि सना
लायथारनोसैबो नै नोंखौ होनदों दिपालि दानो थांसै होनदों मा खालामदों ममि सना होनदों बाय बाय अल इउटुब फेमिलि गुड नाइट बाय बाय बिखुंगुर बिफोर ममिनो थांबायनो ममि औहाय सना थाङाखै सना पदम आइ लाभ इउनो उन्दुबाय सुसनो थांसैबो र' सना ममि होनदों औ फैदो दे सना होनदों बिमा बाय दे बाय उन्दुनाया माथो लाइभसो नायगासिनो ममि सना होनदों पियारनि बाजैया खारबाय सोरजोंबा गाबदो पियार दाना सोरजोंबा खारबायनो गाबनो थिनबाय नोङो पियार होनदोना नायदों आरो ममिया गथ' सानै गोनांसो पदम थांसै सना थ' थार दिहुननिनो बिमा होनदों हनै आयौ आं हाला दे नो पियारसो मिनिहरबाय हनै फैगोनलै आं गथ' गोनांबाबो ना ममि सना होनदों ओमफ्राय मा होखो ममि सना मा गथ' सानै दं होनदों बाय पद्म गैला थांबायनो आं उन्दुनोसैहाय जाला मेगना मास्कब थानायावबा माखौबा थुफ्लांबाय आंहासो दा मेसेजखौ फरायनो रोङो नोंलाय नों आब' आंखौ मेगना हले मोनसेखौ नायनानै नुबायनो मम'लै आंबो उन्दुनोसै दे सनाफोर थांजोबदो गुड नाइट ममि सना खारबाय नामा अहाय सना पदम होनदों खाराखै सना दसे थाबाव सना लाइभ जोबसै लाइभआ जोबसै आंबो उन्दुनो ओंखारबाय लासैबो लाइभ जोब्बा लायसैबो लाइभ जोब्बा सना थिख्लि दाबो दं आब' उन्दुनोसै जोब्बायानो नै ममि ना मेगना दानो जाखाला बुरैबा दंबावोसोनो थिख्लि सना फैदो र' आंबो दासो दसे था र' आब' दसे थानो थिख्लि फैनायखाय दसे थानो थिख्लि मा ओंख्रि जाबोखो सना थिख्लि आगै सना थिख्लि ख्लिनो
पियारनो आं दिनै दुखु जाबाय मम्मी सनाखौ लोगो मोनना दुखुआ गोमालांबायनो। दाउ आलु आब' थिख्लि सनानो मिनिहरबाय थिख्लि सना थिख्लि आगै नोंगौ नामा सुसनो मम्मी दोननोसै दे आङो बाय बाय गुड नाइट बयबो गुड नाइट लिरना हरदो दे। मा जाखो पद्म होनदों थिख्लि सनाखौ दहायबो प्रपज खालामखांदोंमोन आं जेबो बुंदियानो। गुड नाइट आब'सना गुड नाइट आब'सना बाय बाय गुड नाइट।